हालेलुया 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 अन्दागा गासै आइ आफानि बिदा फंबायफोर गोथार बाइबेला जोंनो मा फोरमायदों जों फैनायनि से थेसलिकानि 5 बालकनि 5निफ्राय लानानै 8 सिरियाव जोंनो मा फोरमायदों नोंसोर बयबो सांनि मानसिफोर जोङो हरनि एबा खोमसिनि मानसिफोर नङा आरो 8 सिरियाव जोंखौ फोरमायबावदों नाथाय जोङो साननि मानसिफोर बेनिखायनो जोङो हुसियार जानानै थाथारनांगौ आरो फोथायनाय आरो अननायखौ बिखा फांथेग्रा कपस बादि गाननो आरो जोंनि बासायजानायनि बाथ्राखौ खर'आव सोरनि टुपि बायदि हमनो नांथारगौ हालेलुया हालेलुया अन्दायगाफोर जेरै गोथार पौलुसआ जेरै से थेसलिकानि 5 बालकनि 5 सिरि आरो 8 सिरियाव जोंनो मा फोरमायदों स्रां आरो टुपि आरो बिखायाव गानग्रा मोनसे कबस बेजों जोंखौ माबायदि जानो थिनदों बे बोसोना जोंखौ मा फोरमायदों जोंनो मा फोरमायदों जों बेखौ नायनो अन्दायगाफोर जों बयबो मिथिगौ जेराव स्रां दं बेवहाय खोमसियाबो उन उन होसोफायो जेराव जों दा स्रां आरो बाय खोमसियाबो उन उन होसोफायो बे ओंथिया मा बेलाय जेराव इसोर बाय सैतानाबो गोबांथार आन्दो लागोन जिसुआ जेरै इसोरनि फिसा जानानै स्रांनि फिसा जानानै बेखौबो बेसेबां होसोदों बेखौबो गोबां आन्दो लादों थांनाय गुड फ्राइडेनि सिगां अन्दायगाफोर 40 दिन उखै जानायाव 40 हर उखै जानायाव जिसुनि खाथियाव फैनानै बेसेबां गले गले आनजाद लादों अन्थाइखौ सिथाव खालामनो थिननाय गोजौनिफ्राय बाज्रुमनो थिननाय गोबांथार बेखौ जेरै बे खोमसि एबा सैताना बेखौ गले गले आनजाद लादों बेनिखायनो बुंदों जेराव स्रां बाहाय खोमसियाबो उन उन होसोफायो बेनिखायनो अन्दायगाफोर जों दा इसोरनि फिसाफोर जानायखाय जोंखौ स्रांजों रुजुदों जों इसोरनि फिसाफोर जानायखाय जोंखौ स्रांजों रुजुनायनि ओंथियानो जादों जों इसोरखौ अनो इसोरखौ फोथायो आरो इसोरनि खाथियाव थायो अब्ला जों इसोरजों लोगोसे थानायखायनो जोंखौ सैताना गोबां आनजाद लायो जिसुखौनो आनजाद लादोंब्ला जोंथ' साधारन सुबुंफोर बेनिखायनो अन्दायगाफोर जिसुआ जेरै बे खोमसि एबा सैतानखौ गोजान खालामदों जोंनि मैखुनावबो इसोरा थायोब्ला जोंबो गोरलैयैनो बे सैतानखौ एबा बे खोमसिखौ गोजान खालामनो हायो बेनिखायनो अन्दायगाफोर मोजां आरो सैथोआव नंखायाबो उन उन गारि साखा बायदि खारफाबाय थायोनो जेराव मोजां जेराव सैथो आरो नंखायाबो गारि साखा जेरै गिदिङै गिदिङै उन उन खारफायो बेबायदिनो जों आरो सैथो आरो नंगौजों थाबायनायाव बै नंखायाबो जोंखौ उन उन होसोफायो दा अन्दायगाफोर बेबायदिनो गोथार पौलुसआ दिनै जुदायारिफोरनि अनगायै गुबुन जातिफोरनि गेजेराव ख्रिस्ट'नि गाहाम रावखौ फोसावनायाव गोबांथार मानसिफ्रा बै समाव गोसो सोलायदोंमोन ख्रिस्ट'खौ नाजावदोंमोन आरो बेखौ नुनानै जुदायारिफ्रा थाबनो जाय पाउलनि सायाव बिसोरो बिनि सायाव जेंना जादोंमोन बिनि बिरोधि जादोंमोन बियो स्रांनि थाखायसो फोरोंदोंमोन नंगौखौ सैथोखौ फोरोंदोंमोन साननि मानसिफोर जानानै जिउखौ सांग्रां जानानै फोथायनाय आरो अननाय बे गासैखौ लानानै बासायजानायनि थाखाय बे नंगौ आरो सैथो लामाखौसो बियो फोरोंदोंमोन आरो सुबुंफोरनो होदोंमोन नाथाय हिंसा आरो मोजांखौ नायनो हायै जुदायारिफोरनि हेंथायाव दिनै अन्दायगाफोरजों बे बोसोरानो जोंखौ मा होदों पाउला थेसलिकाफोरखौ नागारनानै बेवहाय थांगोन बेरियाव मोनसे जायगायाव थांनांदों बेबायदिनो धोरोमनि खामानि मावोब्ला जानो हागौ बबेबा मोनसे जायगायावबो जेरै खारलांनाङो जिसु ख्रिस्टआ इसोरनि फिसा हौवा जानायलाय दिनै बेखौ बुथारनो हेर'द राजाया होसोदोंमोन आरो इसोरा दिनै गावनि फिसाखौ बे सुथुरनि आखायाव गथायाखै बेनिखायनो बे फिसानि दारैनो हादरखौ बोखारनो थाखाय अन्दायगाफोर बेखौ मिसर हादोराव दैख'लांदों
जाय जुदाइनि बेथलेहमनिफ्राय 690 किल'मिटार लामाखौ जेरै बिफा जोसेफ आरो बिमा मारियामा गोरलै गथ' जिसुखौ लानानै मिसर हादोराव दिनै बिसोर खारलांनांदों बेबायदिनो जाय गोथार पाउलुसआ स्रां आरो सैथो आरो नंगौ इसोरनि लामाखौ खोन्थानायाव जुदायारिफोरजों होसोजादोंमोन आरो बेनिखायनो बियो मोनसे जायगायाव बेरियान होननाय मोनसे जायगायाव बियो खारलांनांदों थिसलिका रम रायजोनि माकादनिया हादरनि मोनसे राजथावनिमोन अन्दायगाफोर थिसलिकाया रम हादरनि मोनसे राजथावनि एबा केपिटेलमोन फिलिपि नोगोरखौ नागारनानै जाय फिलिपियारि नोगोरखौ नागारनानै पाउला बेयाव गंसे मन्दिरबो फसंदोंमोन उनावसो बे करिन्थियाव सहैनानै जाय करिन्थियाव बे सहैनानै पाउला थिसलिकानि गिर्जानि सोमोन्दै मोजां गाज्रिनि खौरांखौ गावनि लोगो आरो मावफाग्रा जाय गावजों लोगोसे धोरोमनि खामानिखौ मावफाग्रा थिमोथिनो गासैखौबो मिथिहोदोंमोन अन्दायगाफोर गोथार पौलुसनि थिसलिकाफोरनो लिरहोनाय चिट्ठी लाइजामनि बे बाथ्राया जोंनो मा फोरमायदों जों दानिया बिजिरनोसै थार एबा गुबै फोरोंनाया बेनोदि फोरबोनि फैफिननाया साननि थाखाय फोरबोनि फैफिननाय बै समनि थाखाय फोरबोनि नैथि फैफिनगोन बे साननि थाखाय थाम थिम एबा रेडि जानो थाखाय बियो सुबुंफोरखौ फोरोंदोंमोन फोरबोनि नैथि फैफिननाय समा खाथिसै जोंखौ फोरोंगासिनो दं बिनि नैथि फैफिननाय समाव अन्दायगाफोर नैथि फैफिननाय समा जेरै बे थिसलिकाफोरनि थाखायल' नङा करिन्थियाफोरनि थाखायल' नङा जों गासैनिबो थाखाय गोथार पौलुसआ जोंखौ फोरमायदों अन्दायगाफोर मानोना बेनिखायनो गुबुनफोरबादि जोङो उन्दुनानै थानो नाङा होनना बुंदों जेरै थिसलिकानि 5 बालामनि 10 सिरियाव गुबुनफोरबादि नोङो उन्दुनानै थानो नाङा जोङो सिरि मोननानै हुसियार थानांगौ बे बाथ्राखौ जोंनो फोरमायदों दाना बेखौनो फोरमायनोसै अन्दायगाफोर नाथाय गासै मानसिफ्रा बे हादरनि मानसिफ्रा उन्दुफ्लाजोब्बाय उन्दुफ्लानाय मानसिखौ जेरै फोजानो गोब्राबथार उन्दुफ्लानाय मानसिखौ बयबो फोजानो गोब्राब माखौ लानानै उन्दुफ्लानाय होनदों गोबांथार जोङो अखाफोर दोनफ्रामो 13 थारिखआव इसोरनि बोसोनखौबो खोनाबाय थाबाय गाव गावनि गिर्जाफ्राव जों इसोरनि बोसोनखौ खोनाबाय गोबां सभाफ्राव जों इसोरनि बोसोनखौ खोनाबाय गोबां रिट्रिटफ्राव जों इसोरनि बोसोनखौ खोनाबाय खोनादोंब्लाबो जोङो खोनायै बादि बे फाबावनो गोग्लैबाय थायो बेनि जादों उन्दुफ्लानाय खोनाथारि नङा खोनाबाय थाबाय इसोरनि गोथां बोसोनखौ जों खोनाबाय इसोरा सोर आरो बिनि फैफिननाय समा खाथि जाबाय बे फैफिननायनि सिगां गोबां सोमोनांथावफोर जागोन बेखौबो जों नुगासिनो दं जायगा जायगा बांग्रि जायगा जायगा दैबाना जायगा आंखाल जायगा दानलाय सुलाय हादरजों हादर दावहा बे गासैबो फैफिननायनि सिगां जागोन बे जागासिनोबो दं बेखौ नुनानै सिरि मोननानै था होननानै बुंदोंमोन नाथाय जों बहा सिरि मोनो रासिनसो फाबाव गादि लादों बांसिनसो फाबाव मानसिया गोदोदों फाबनि लैथोआव गोजावदों बेखायनो अन्दायगाबो बेखौनो बुंदों जों उन्दुफ्लानाय मानसिखौ बयबो फोजानो गोब्राब अन्दायगाफोर मानो उन्दुफ्लानाय मानसिखौ माबोरै फोजानो गोब्राब आं नोंथांमोननो गले खोन्थायो आं माब्लाबा बै समाव रिटिकआव मास मोनसे गाहाम मास मोननै गाहाम मास मोनथाम गाहाम गुबुन जायगायाव गिदिंनानै माब्लाबा न'आव सानसेल' आं सफैयोमोन बे सफैनाय समाव नाथाय आंहा बिदिनो आङो गोथार गिर्जायाव फुंनि 6:30 प्रभु बसखौ नाजावनो आं गिर्जायाव खाथि थाङो बे समाव आं मेंनानै फैनायखाय ओइदिनखालि आङो खिन्थु 6 बाजियाव सिरि मोनदों सिरि मोननानैब्लाबो आङो सिखाराखै गोजां बोथोरखाय लेब खाखुना उन्दुबाय थादों बे समाव नानि आलफान्साबो दंमोन बेयो जानो हागौ 4 बोसोरसो जाबाय आंनि मिस्ट्रिया सिखारगोबाय आंखौ बे मिसनाव फुंनि 6:30 बे गोथार बोलि बावनायाव बाहागो लायो होनना मिथिगौ नाथाय 6:30 जाना थांनाय लोगो लोगो आंनि हिन्जावा आंखौ फोजादों नाथाय आं गासिबो मिथिखाबाय है हा दाउसिन दाउला गाबनाय
बेजों थांलाय फैलाय खालामनाय गारि मथर खारनाय गासैखौबो आं मिथिगौ नाथाय आङो सिरि मोननानै दङ नाथाय लेपसिङाव उन्दुफ्लानानै दं आंनि देवखौ फोजाबाय थादों नै नोंहा गेजेराव थानांगौ दाबो सिखारा नामा